guys, खुलुमबाय कामसर सेन जाना फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय। दिनै फिन खेबसेबाव मोनसे टपिक लानानै फैदों। स' थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जाना नोंथांमोना। स' बे जाबाय बर' माहारिनि आलायारन थियेटारनि सोमोन्दै बेयाव गोबां दावराव दावसि जाबाय थानाय नुनो मोन्दों जों ससियेल मिडियायाव बेनि थाखायनो सावरायगोन। स' रायजोफोर बेयाव मा जाथाय जादों मोनसे भिडिअ क्लिप देखायगोन बेखौ नुनानै नोंथांमोना निश्चय एसेबाबो माने इंगित बुजिनो हागोन आरो। स' गिबियावनो सावरायगोन जों फार्स्टआव जों ससियेल मिडियायाव खोनानो मोनबाय जे आलायारन थियेटारनि एक्टर एक्ट्रिस खारबाय होननानै। स' फिन बिनि उनावनो एन्सार होबाय नेरसोन आरो लिना एक्ट्रिस बिसोरो एक्टर एक्ट्रिस। स' बिनि उनाव आरो बिसोरबो गोबां खोथा बुंबाय बे आलायारन थियेटारनि सोमोन्दै। बिनि उनाव फिन फिल्म मेनेजारा एन्सार होबाय। स' बे जानानै थांबाय। नाथाय बिनि उनाव सासे फंबाय सासे बे आलायारन थियेटारनिनो बियो मोनसे इउटुब चेनेल ब्लगाव माबा मोनसे बुंनाय नुदों। बेखौ मा बुंदों बिथाङा हयथ' निश्चय नोंथांमोना नायबा बुजिखागोन जे बे आलायारन थियेटारनि सिङाव मा जानानै दं, मा कन्डिसन जादों। स' बेखौ स' रायजोफोर जा गिबियावनो नोंथांमोना बे क्लिपखौ नायना लादो। जाय खोथाखौ बुंगोन बे जाबाय गिरिधर बर' बे फंबाया कमेडि एक्टिं खालामोमोन बे थियेटाराव। स' बिखौ बयबो सिनायखायो, बे इउटुब चेनेलबो दं बिनाव। स' बेबो गोबां एन्टारटेनमेन्ट खालामो बे थियेटाराव। स' बियो गोबां दुखु फोरमायदों। स' रायजोफोर नोंथांमोना नायना लादो। स' रायजोफोर क्लिपखौ नायना ला। बे इउटुब चेनेला निरिबिलि रामसियारि बेयाव आपल'ड जादों। स' नोंथांमोना निश्चय बुजिनो हागोन बे क्लिपखौ नायनानै। इसोरनि खाथियाव आर'ज गाबहरदों आरो नोंथांमोना निरिबिलि आब'खौ इउटुब चेनेलखौ बयबो सापर्ट खालाम। Thank you so much. ओमफ्राय खोनानाय बिराद गाज्रि नांदों नोंसिनि थियेटारा बायबायनो माने बिदि आरोना। बायबाय माने बुस्थुआ जों फैसा मोनासै नालाय दिनै 2 मास जालांबाय। 2 मास जाबाय जे फैसा बिबा मानिया बे पेन्डेलाव होगोन बुङो बेनिफ्राय आरो बै पेन्डेल थांनायनि बेयावनो होगोन होननानै बुङो। जों माने बेसेबां सहाय बावनो थानो हागोन। दा गोजांनाय बोथोर गोजाङो बेखौ दुखु खस्थ'खौ जों खालामनानै अब्ला मानो होनोब्ला जे थियेटाराव आङो देग्लाय फार्स्ट ओंखारलांदोंमोन। नाथाय बै खस्थ'खौब्लाबो जों थादोंमोन, थानानैब्लाबो जों श'खौ दिन्थिदोंमोन। नाथाय जानखि जों सेलेरि मोननांगौमोन बेखौहाय बिथांमोना जोंखौ सम मथे होनो हायासै। न'खराव प्रब्लेम जानायाव बिदि फैसा एसे बिहरो जे बेयाव बिनायाव जे बिथांमोना सोरबा बुङो जे ओरैनो बिसोर बियो होननानै बेफोरखौनो माने दुखु नांनानै जे आङो गुवाहाटीयाव श'खौ खालामनानै आं बेवहाय थालांबाय आरो बिथांमोनखौ आङो बुंदोंमोन आं थालांसिगोन होननानै आङो थालांबाय आरो। दे जियानो जा जेबो नंला थियेटारखौ बायखाबाय नोंल' नङा गुबुन आर्टिस्टआनो माने थांदों आरो ना। थांदों जों बेयाव गुवाहाटीयाव जों खाब्रै थालांदोंमोन। ओमफ्राय आरो सिगां क'क्राझार सिलिकाबारिनिफ्राय 2 आर्टिस्ट खालामदोंमोन आरोना। आगेखौ लोगो मोन्दों हेपिथ' नालाय खिन्थु दुखु मोन्दों आरो मानो होनबा बयबो गावनि समखौ बेसेन गोसा होनना मिथिखायो। जोङो न'खर टेनसन प्रब्लेम स्राब गारबोनानै जों बेयाव गावबागाव लाइनाव थाखा फैसा आरजिनो फैयो। बयबो न'खरनि प्रब्लेम जेरै दा आंहा बिफा गैया, 7 गाहाम न'खराव फेमिलि दं बिसोरखौ जाहोनांगौ ना। सोरबा गाज्रि लामाजों रां आरजिदों, सोरबा जब मावनानै आरजिदों, बे गावबागाव मेटार बुंनो थाङा। थ' जोंहा कालचार लाइनजोंनो जों जायो जेथिया थियेटार बा फिल्म बा मिउजिक भिडिअ बानायनानै जों जायो। अब्ला जों फिल्म बा मिउजिक भिडिअ बानायनोबो जों फैसा मोनबासो थाङो बा थियेटारावबो फैयो। थ' मानसिनि मा होनो टाइमा ओरैनो थांदों आरो ना। खायसेया लिना आरो आदा नेरसोनखौहाय दाय होदों बिब्दि नङा। बिसोर जाय थादों बिसोर मिथियो। बिसोरबो थाखा फैसा मोनाबालाय मानोथो थानो ना। थाखा फैसा मोनासै नालाय थांनाय जादों आरोथ' बिसोरनि खोथासै बिसोरनि थियेटारा बिदि जादों मारै जाखोथ' मिथिला। जों थायाखैबो जेराव नङा होमबा। जोंनि बेलायाव थांनाय बोसोरावबो जोङो मासे मास फैसा मोजां मोनदों बायराखि थियेटारावहाय दाबो मोनबाय। नैबे लास्टआव जोंनियाव आब'आ बिब्दि खालामाखै रावबो बुंनोबो हाया फोरमानबो होनो हाया। खामानि मावनानै जों गासिबो मोजाङै फैसा मोनदों। थेंक इउ स' माच आब'आ जोंखौ एज ए एक्ट्रिस एज ए लोगो बिब्दि थायो आरो ना। मालिक हिसाबै बुहुत खम थायो माने। आंनाबो नाथाय बिफा गैया। जोंहा आदा दङ, आइ दङ, फंबाय दङ। नाथाय आं कालसारखौ मोजां मोनो। नाथाय आं थियेटाराव थांगोन होननानै बुंनायाव आं न'निफ्राय रायहरदोंमोन। थियेटाराव थांनाङा, न'आवनो था, न'आवनो थानानै
खामानि माव जा होननानै बुंदोंमोन नाथाय आङो फैसा मोनैयासै बुंबाय आरो नेक्स्ट बारावबो जों थियाटार थांनो लुगैब्लाबो अब्ला न'निफ्राय थांनो लागोन रायगोन आंनि बेलायावबो मोनसे टाइमाव सोरां मन्जआव जादों आं सोरां मन्जआव देर मास 2 मासानो जाफ्रामनाय स' रायजोफोर नुनानै बयबो मिथिखाबाय जानो हागौ स' गोबां दुखुनांथाव नंगौ बयबो बेसेन गोसा समखौ ओरैनो हगारनो नागिरा गावनि बेसेन गोसा समखौ बे थियेटाराव थांनानै बेसेबां मानसिनि गेजेराव एक्टिं खालामो माबा खालामो बेबो एसे फिसा खामानि नङा गतिके बयबो साननांगौ जाहाथे मालिक माबो साननांगौ आरोना बिगोमायाबो थियेटारनि आरो सम मथे जुदि न'खरनि खामानिफोरखौ मावनो हाया बा थाइसे थाइनै फैसा होनो हायाबालाय होमबा बे खस्थ' मावनाया मानो जागोन दुखु मोनगोन बयबो स' बेखायनो खावलायनो नागिरो जे नोंसोरनि थियेटाराव जे जोंनि हाबनायनि जेबो अधिकार गैयामोन नाथाय जोंनि एज ए बर' हारि हिसाबाव नोंसोरनि थियेटारनि जाहाथे जा जेंना जेंसिखौ जाहाथे थाबैनो सलुसन बा सल्भ जायो बेनि थाखाय एसे ब्लग बानायनाय जादों जाहाथे नोंथांमोना बयबो जयै सावरायनानै जाहाथे जायखौ मोननांगौ फैसाखौ होबानो जाबाय आरो टारगेट थायो नङा होमबा बोसोरसेयाव बेसेबां मावनांगौ बेसिम टारगेटसिम जाहाथे बयबो खौसे जानानै जाहाथे थियेटारखौ श' खालामनाय जायो बेखौ आंनि चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय स' बे क्लिपखौ नुनानै बयबो मिथिखाबाय जानो हागौ फिसा फुला सोरनि गतिके डाइरेक्ट आं बुंनो थाङा जे आमुगनि भुल दं होननानै स' भुला बयनिबो एसे थाखायो नङा होमबा फारसे साइडबो जाया बेखायनो जाहाथे नोंथांमोना बे थियेटारखौ थाबैनो जाहाथे सावरायनायनि मोजां कन्डिसनाव लांदो नङाबा जोंनि बर' माहारिनिबो खोथा दं बर' माहारिनि थियेटारबा ओरैनोबो गोबां खम बेखायनो आं बे टपिकखौ बानायनाय जादों जाहाथे बयबो सावरायनायनि गेजेरजों मोजाङै जाहाथे बे प्रब्लेमा सल्भ जाबानो जाबाय स' बयबो जों गोबां समाजनि गेजेरजों जों बर' माहारिनि लाइमोनफोरखौ बुङो नोंसोरो बाहेराव थांनाङा गामियावनो थानानै नोंसोरो खामानि माव माबा माव जुदि बे मावनाय टाइमावबो जुदि थाइसे थाइनै फैसा मोनाबालाय बयबो दुखु मोनगोन आंनि फिसाबाबो दुखु मोनगोन हमना ला नोंसोरनि फिसालाबाबो दुखु मोनगोन स' बेखौ साननानै नांनांगौ बिगोमाफोरा एक्सुवेलि स' बेखौनो देखायबाय स' बेयाव जुदि दिन्थिनायाव जुदि माबा गोरोन्थि मोनदोंबा प्लिज आइ एम रियेलि सरि स' आरो जायफोरा आंखौ कमेन्ट खालामनो नागिरदों कमेन्ट खालाम मा बायदि मोनदों जाहाथे बे प्रब्लेमनि थाखाय स' मानसिफोरनि कमेन्ट एबा बुंनायनि सायावसो एसे बुजिनो हायो जाहाथे आं मा सिस्टेमाव आरो एसे जाहाथे ब्लगखौ बानायनो हायो स' जायफोरा आंनि ब्लगखौ जोबजासे नायबाय बिथांफोर रोजा रोजा साबायखर थाबाय जायफोरा गोदान फैदों अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालाम स' गोबां मानसिया नायो नाथाय साबसक्राइब खालामा प्लिज I extremely request please subscribe my channel स' खावलायबाय नोंथांमोनखौ साबसक्राइब खालामनो थाखाय आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालाम बेथ' खालामबोसो आवगाय नङा होमबा स' रायजोफोर दिनैनि ब्लगा बेयावनो दोननाय जाबाय स' बाय बाय see you next vlog